गोजावदोंल' जिउआ आंगो होननाय गैया रावबो खाफालनि लिरनाय माब्लादि गोमालांगोन रावबो बुंस' हाया खायसेबा गाव गावनि जारिमिन गालांदों जोनोम जादों आरो थैदों रुगुं गैयै बुहुमा खायसेबा गाव गावनि जारिमिन गालांदों खाफालनि लिरनाय बेनो खाफालनि बोसोन माया संसारनि बुहुमनि गिदिंना माया संसार बुहुमनि गिदिंना Hai! Sini mau berangkat? Amin siapa pura Amin siapa? Amin siapa? Amin siapa? Hai! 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 दुखु दाहा हांमा हांसा सहायनांनाय बेबो जाबाय सुबुंनि खाफालनि ना दुखु दाहा हांमा हांसा सहायनांनाय बेबो जाबाय सुबुंनि खाफालनि लिरना मिनि खुसि रंजा बाजा रायजो जानाय बेबो जाबाय सोरनिबा खाफालनि थिननाय बेबो जाबाय सोरनिबा खाफालनि थिननाय